दिनैनिफ्राय नैथि खेल महारन क'क्राझार LSC जागायबाय। दायो जोङो नुनो मोन्दों देग्लाय गोबां VCDC आवबो थांनाय बोसोरनिख्रुइ बांसिन बाहागो लादों आरो दायो जोंनि क'क्राझार जि LSC बाव गासै 28 VCDC दङ आरो बे VCDC फोरनिफ्राय दिनै जेफोर स्कुल कलेज दङ स्कुल कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा दिनै गोबां बाहागो लाफैदों। दायो फुटबला जागायबाय आरो काबादिया जागायबाय। बेबायदिनो एथलेटिकआ क'क्राझार साइ स्टेडियामाव जागोन आरो माखासे खेलाया खासिबारियाव थानाय फिल्डआव जागोन। बेबायदि ग्राउन्ड मोननै आरो एथलेटिकनि थाखाय साइ स्टेडियामखौ सायख'नानै लानाय जादों। थांनाय बाराव जेरैबायदि खालामदों बेबायदिनो देग्लायबो खालामदों। एबार जों मिजिं थिदों जाहाथे जोङो स्टेट लेभेलाव जाहाथे बान्था मोननो हायो। थांनाय बाराव फुटबला जोंना सेमि फाइनालाव जेनदों, काबादियाबो सेमि फाइनालाव जेनदों। ओंखायनो एबार जों मिजिं थिदों आरोबाव जोंनि जायफोर बिबानगिरिफोर बिथांमोना बांसिनै गोसो होदों जाहाथे जैबार जों क'क्राझारनिफ्राय फुटबल काबादि एथलेटिक गुबुन गुबुन आयदायाव जाहाथे बान्था मोननो हायो। बिनि थाखाय जों दा 3 टिम जानानै दङ, थाग थियारि खालामदों जाहाथे क'क्राझारनिफ्राय बान्था मोनबोनो हायो। आंनि जे LSC दं बाव LSC आव 28टा VCDC दङ आरो बे VCDCफ्रा चेयारमेनफ्रा बिथांमोना गेलेगिरिफोरखौ लाबोदों। एबार बांसिन मोजाङै जोथोन लानानै जोंनि प्लेयारफोरखौ बाहागो लानायनि थाखाय बिथांमोना माने हाबाफारि लादों एबा खामानि मावदों। बेबायदि खुनु एजनि लिमिट गैया। बाहाय केटेगरि दङ, गावबा गाव केटेगरियाव गावबा गाव प्लेयारफ्रा गेलेयो।